बे समाव मोनसे रादाब 2025 मायथाइनि 12 जुन एयार इन्डिया बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथाय जाय जाब्रबथाया मुलुगनाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। अहमदाबाद बिरखं जाब्रबथाय जानायनि 1 दाननि उनाव बिरखं जाब्रबथायनि सायाव इन्डियान एयारक्राफ्ट एक्सिडेन्ट इनभेस्टिगेशन ब्यूरोनि गिबि रिपर्टआ ओंखारदों। गां 15 बिलाइनि फोरमायथिया गोबां गोनांथार जाहोनफोर फोरमायदों। रिपर्टआ रोखा खालामदों दि जाब्रबथाया जादोंमोन मानोना मोन्नैबो बिरखंनि इन्जिननि थावनि खारनाया सेकेन्डनि गेजेरावनो थाबथादोंमोन। नाथाय थावआ दा माबोरै थाबथायो बेयो मोनसे गिदिर सोंलु जानानै दं। बे समावनो रिपर्टआव बेखौबो बुंनाय जायाखै दि बिरखंनि इन्जिनआ गाज्रि जादोंमोन। जाब्रबथायनि एसे सिगां मोन्नैबो इन्जिननि थावनिया राननिफ्राय काट अफआव थांदोंमोन। इन्जिनआ बन्द जानायनि एसे सिगां बिरखंआ बयनिख्रुइबो बांसिन गोख्रैथियाव सौहैदोंमोन। बेनि उनाव मोन्नैबो इन्जिनआ मोनसेनि उनाव मोनसे थाबथायो। जाब्रबथायनि एसे सिगां सानै पाइलटनि गेजेराव सावरायनायबो जादोंमोन। सासे पाइलटआ बुंदोंमोन, "नोंथाङा इन्जिनखौ मानो बन्द खालामदों?" गुबुन पाइलटआ बुंदोंमोन, "आं जेबो बन्द खालामाखै।" इन्जिनआ बन्द जानायनि उनाव रेडखौ हरखाब जाब्रबथायखौ लानानै सांग्रां खालामनाय जादोंमोन। बे रेडआ गावनो गाव हरखाब जाब्रबथायनि बिथायाव इन्जिननो मोब्लिब गोहो जगायो। नाथाय बेबो जेबो हेफाजाब होआखैमोन। बिरखंनि टर्च लिभारखौ खामानि गैयै मोननाय जादोंमोन। नाथाय ब्लेक बक्सनि फोरमायथिया बुङो दि टेक अफनि समाव बिरखंनि थासारिया मोजाङैनो दंमोन। पाइलटनि समाव फ्लेपनि सेटिंफोर आरो गियारफोराबो सरासनस्रामोन। बेखौबो मोजाङै नायबिजिरनाय जादोंमोन। बे जाब्रबथाया दावफोरनि जखम जानायनि थाखाय जानो हाया मानोना बै सानावबो नुनो मोननाय जेबो जेंना गैयामोन। बिरखंनि लिरथाय आरो समानथाया सरासनस्रामोन। गिथावना बेसादफोरबो गैयामोन। नाथाय फुएल सुइचआव माबाफोर गोरोन्थि दंमोन नामा? बे आयदानि सायाव दासिमबो नायबिजिरनाय जायाखै।